गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायदों, नायगिरि बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो प्रभु जिशु ख्रिस्टनि गोजोननाय आरो बे खिजिर फरब दिनजों लोगोसे बयनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि गोजोननायखौ आङो बे समाव जासिहरग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे खिजिर फरबनि दिनजों लोगोसे बा दिनैनि बे फार्म सानडेजों लोगोसे गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। दा बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनसायग्रा डियर भिउअर्स, जोङो बे समाव मिथिनानै लानि दिनैनि जे फार्म सानडे, दिनै जे खिजिर फरबनि दिन बा दिनै जे जिशु ख्रिस्टनि जेरुसालेम मन्दिराव हाबनायनि दिन, बे दिनजों लोगोसे माखासे बाथ्राफोरखौ जों गिबियाव मिथिनानै जों लाग्रोनि। जों बे समाव मिथिनानै लाग्रोनि माब्ला ना बे फार्म सानडेखौ बा बे खिजिर फरब दिनखौ फालिजेननाय जादोंमोन। बेखौ जेसेबांनाखि दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामनो सानग्रोबाय। जों जारिमिनाव नायब्ला जों दिनै मिथिनो मोनो जे बे फार्म सानडे बा खिजुर फरबखौ जागायजेनदोंमोन जे 4th सेन्चुरि। बे समावनो जेरुसालेमनि मोनसे गिर्जायाव बा जेरुसालेमनि चार्चआवहाय बे 4th सेन्चुरियावनो बे फार्म सानडेखौ दिनै मा जागायजेननाय जादोंमोन बा खुंजेननाय बा फालिजेननाय दिनै जादोंमोन। दिनै जारिमिना दिनै जोंनो बेफोरखौ मिथिहोयो आरो दिनै बेखौ जेरैबायदि मिथिहोबावो जे जिशु ख्रिस्टआ गाव क्रुसाव होजायैनि सिगां बियो जेरुसालेम मन्दिर हाबनायखौ बियो मिथिहोदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनैनि दिननिफ्रायनो ओरैबायदि मोनसे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बा जोंनि ख्रिस्टियान फोथायारिफोरनि गेजेराव मोनसे बेबायदि सप्ता, बेबायदि उइक जाबावो। बे उइकखौनो दिनैनिफ्राय बुंगोन जे जिशु ख्रिस्ट सिखांफिननाय दिनसिमहालागै बेखौ होनगोन हलि उइक। बिराद गोथार सप्ता। गुबुन दिन बा गुबुन सप्ताफ्रा बे आलादा, गुबुन उइकफ्रा बेफोर आलादा, नाथाय दिनैनिफ्राय ना दिनैनि जे फार्म सानडे बेनिफ्राय लानानै हलि उइक, गोथार सप्ता, बेखौ मानिनाय जायो। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समावहाय बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव नोंथांमोननो बेखौ आङो शेयार खालामनो सानदों जे जिशु ख्रिस्टआ मानो गादा बिसानि सायावहाय जेरुसालेम मन्दिरावहाय दिनै मानो बियो हाबनो गोनां जाखो आरो बियो मानो हाबदोंमोन, जाहोना मामोन, खारना मामोन, बेखौ नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो गोसो जाबावदों। जों ख्रिस्टियान साफ्रोमबो जों दिनै बयबो मिथिगौ जे जिशु ख्रिस्टआ जेरुसालेम मन्दिराव गादा बिसानि सायाव गाखोनानैसो बियो जेरुसालेम मन्दिराव हाबदों होननानै जों दिनै बयबो मिथिगौ। आरो बेखौ दिनै जोङो मा होननानै बुंबावो, गेम्बु गराय होननानैबो दिनै बे गादा बिसाया मिथिजाबावो। ख्रिस्टनियाव अनजाग्रा डियर भिउअर्स, अब्ला बे समावहाय ना नोंथांमोननो बे बाथ्राखौ मिथिहोनो गोसो जाबावदों जे जोंहा जाकारिया बिजाबाव बा अल्ड टेस्टामेन्टआव बा गोदान रदायाव मोनसे प्रफेसि होजाखानाय दंमोन। जाकारिया बिजाबाव जे प्रभु जिशु ख्रिस्टनि जे जेरुसालेम मन्दिराव गादा बिसायाव गाखोनानै हाबनायनि बे प्रफेसिखौ दिनै मा जाफुंहोनो थाखाय प्रभु जिशु ख्रिस्टआ जानांगौ बेखौ मावफुंदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला जों दिनै बे प्रफेसिखौ आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि जे जिशु ख्रिस्टनि जे गादा बिसानि सायाव गाखोनानै हाबनाय जे गिबियावनो प्रफेसि होजाखानाय बे बाथ्राखौहाय बेखौ मोननो हागोन जाकारिया बिजाबनि 9 बालाबनि
गु सिरिखौ जों दिनै फरायबा मोननो हायो आं दिनै गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि बे मोनसे प्रफेसि आं फरायनि जिसुनि मुङै अ जायन बिसाजो बिमायनो रंजादो अ जेरुसालेम बिसाजो गोबारै रंजादो नाय आंनि राजाया नोंनियाव फैगौ बियो धोरोमिया आर बासायनो हाग्रा बियो गुरै जानानै गादानि सायाव गाखोदों बियो गादा बिसानियावसो गाखोनानै फैदों थ' खोनाबायना ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे समाव जोङो जाकारिया बिजाबनि 9 बालाबनि 9 सिरिनिफ्राय जोङो फरायनानै मिथिनो मोनबाय अ जेरुसालेमनि बिसाजो गोबारै रंजादो ना बियो गादा बिसानि सायावहाय गाखोनानै दिनै बियो फैदों गादा बिसानि सायावसो थ' अब्ला बे प्रफेसिया दिनै मायाव जाफुंफैबाय फैयै फैयै फैनानै जाफुंफैबाय गोदान रदायनि गाहाम खौरां माथाइनि 21 बालाबनि 1 निफ्राय 10 सिरिसिम फरायब्ला जे बे फोरबो जिसु ख्रिस्टनि गादा बिसानि सायाव गाखोनानै जेरुसालेम मन्दिराव हाबनायखौ जों दिनै मोननो हाबाय मायावहाय गस्पेल अफ माथिउ चैप्टार 21 verses 1 to 11 आव जे जाकारियानि चैप्टार 9 verse 9 आव जे प्रफेसि होदोंमोन गोजाम प्रदायाव बे प्रफेसिया बे माथाइनि गाहाम खौराङाव बे दिनै जाफुंफैयासै थ' ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे प्रफेसिखौ फुलफिल खालामनो थाखाय जाफुंहोनो थाखायबो दिनै मा जिसु ख्रिस्टआ जेरुसालेम मन्दिराव हाबदों होननानै जों दिनै मिथिनो हायो आरो दिनै बेल' नंबावा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा दायो नायगासिनो दङ आरोबाव नोंथांमोनजों बे मोनसे बाथ्राखौ दिनै आंनो मिथिहोनो गोसो जाबावदों ना गोदोनि समावहाय मानसिफ्रा बबावबा थांनो थाखाय दिनै माखौ बाहायो गरायफोरखौ उटफोरखौसो दिनै बाहायदोंमोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो गोदोनि दावहा नांग्राफोर बिरफोर राजाफोर सान्थ्रिफ्रा दिनै माखौ बाहायोमोन दिनै गरायखौसो दिनै बाहायदोंमोन रावबो दिनै गादायाव गाखोफेराखै नाथाय फोरबो जिसु ख्रिस्टआ ना जे गोजाम रदायाव जे होजाखानाय प्रफेसि बेखौ दिनै गादानि सायाव गाखोनानै बा गादा बिसानि सायाव गाखोनानै दिनै जाफुंहोआसै आरो दिनै बेल' नङा बे गादा बिसानि सायाव गाखोनानै फैनायनि सिम्बलाइज बा बिनि मिनिंआ दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो बियो फोरबो जिसु ख्रिस्टआ गोजोननाय बा शान्तिनि थाखायसो बियो दिनै फैदों दिनै बेखौ दिनै जोंनो मिथिहोयो ना बे गादा बिसानि सायाव गाखोनाया बेनो जाहैबाय गोजोननाय बा शान्ति ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बियो दिनै गरायाव गाखोनो हागौमोन गरायाव बियो दिनै मानो गाखोआखै गरायफोरखौ ना दावहा नांनो थाखायसो दिनै बाहायनाय जायो नाथाय फोरबो जिसु ख्रिस्टआ दावहा नांनो थाखाय बे संसाराव दिनै बियो फैयाखै बियो सेवा खालामनो थाखायसो बुहुमाव थानाय मानसिफोरखौ ना बासायनो सेवा खालामनो थाखायसो दिनै बियो फैदों दिनै बेनिफ्राय जोङो गोथौ बिषयफोर जों दिनै मिथिनो हाबावो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे फार्म सानडेनि गाहाम बाथ्राजों लोगोसे आरो दिनै बेल' नंबावा आरो प्रभु जिसु ख्रिस्टआ जेरुसालेम मन्दिराव फैनानै मा जाबावासै जेरुसालेमनि थाखाय जिसुआ दिनै गाबनो गोनां जाबावबाय थ' मानो जिसु ख्रिस्टआ बे जेरुसालेम मन्दिरनि थाखाय मानो गाबखो ख्रिस्टनियाव अनजाग्राफोर बेखौबो आं दिनै नोंथांमोनजों with my small knowledge आं दिनै शेयार खालामनो सानबावदों दिनै जोङो बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां लुकासनि 19 बालाबनि 41 निफ्राय 44 सिरिसिम फरायब्ला जों दिनै बेखौ मोननो हायो जे जिसु ख्रिस्टनि जेरुसालेमनि थाखाय गाबनायखौ मानिफ्राय गस्पेल अफ लुक चैप्टर 19 verses from 41 to 44 बिसिम नायोब्ला जों दिनै मिथिनो मोनबावो जे फोरबो जिसु ख्रिस्टनि जेरुसालेमनि थाखाय गाबनायखौ अब्ला जिसु ख्रिस्टआ मानो जेरुसालेम मन्दिरनि थाखाय गाबदों फोरबो जिसु ख्रिस्टआ गाव सासे स्वयं इसोरखाय बे जेरुसालेम मन्दिरनि सायाव बा जेरुसालेमनि सायाव
सफैगोन निदानफोरखौ बियो मिथिखागौमोन बियो नुहुरबाय मानसिफोरनि इसोर सिनायनो रोङै मानसिफोरनि फेलार जे गाव गोसोनि सान्थिनि थाखाय फैदों बेखौबो बिसोरो वेलकाम खालामनो रोङाखिसै हामब्लायनो रोङाखिसै आरो बेनि थाखाय जिसु ख्रिस्टआ आरो बेयाव जागोन निदानफोरनि थाखाय नुहुरनानै दिनै जिसु ख्रिस्टआ दिनै गाबदोंमोन अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि जे फार्म सानडे दिनैनि जे खिजर परबनि दिन बे दिनावहाय गोदोनि समाव बे घटनाफ्रा बे जाहोनफ्रा दिनै जादोंमोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामैनो आंनि फिसा बे भिडिअनि गेजेरजों दिनैनि खिजर परबनि दिनखौ माब्ला जुरिजेनामोन आरो प्रभु जिसु ख्रिस्टआ जेरुसालेम मन्दिराव मानो हाबदोंमोन आरो मानो गादानि बिसानि सायाव मानो गाखोदोंमोन आरो जेरुसालेमनि थाखाय मानो गाबदोंमोन बेखौ गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय थ' हामबायसै आरो बेजों लोगोसे इसोरा नायगिरि साफ्रोमखौबो बोर होथों आरो दिनैनिफ्राय जे हलि उइक जे गोथार सप्ता जागोन इसोरा जों ख्रिस्टियान साफ्रोमखौबो हेफाजाब खालामथों आरो नेफ्लायथोंसै गोजोन्थों खुलुमबाय